खुलुमबाय लोगोफोर बयखौबो। आंनि नैबे गोदान मोनसे भिडिअजों नोंथांमोनखौ बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो नोंथांमोनहा बयबो आंनि भिडिअखौ जोबजासे नायनानै इन्जय खालामगोन आरो नायनानै सापर्ट होगोन आरो नैबे गोदान रंजालि बैसागुखौ जोंनि गामिया जोबोद मोजाङैनो बारग'हरबाय। आरो दिनै जोबथा दिन, जोबथा माने नैबे बोसोरनि बैसागुखौ जोबथा बिदाय होबाय आरो दिनै जोब्बाय जोंना। जोबोद रंजाबाय, जोबोद मेंग्लिलायनाय मोसाबाय आरोना। मेथाइयाबोथ' देन्जार देन्जारसो खनखायो, माने ओरैबायदि इन्ट्रेस्ट आरोना। माने बैसागुखौ बिराद मोजाङैनो बारग'लांबाय आरो देग्लाय। मोजां मोनोबा नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ। ओइ सना, नों आंनि बिखोलो बिखानि। ओइ सना, नों आंनि बिखोलो बिखानि। मा खालामना दङ नों बे समाव रंजानाय बोथोराव? मा खालामना दङ नों बे समाव रंजानाय बोथोराव? देग्लाय न'आव आं थांनो हाला सनालाय, सुथि गैया। बैसागु समावसो गैया आंहा सनालाय, सुथि गैया। माथो राहालाय सना, नोंनि सावगारिखौ नायै नायैल' दुखु नांहाब नांहाब गोसोखांहाब लाइजामसो लिरबाय आं सानहाब सानहाब। ओइ सना, नों आंनि बिखोलो बिखानि। ओइ सना, नों आंनि बिखोलो बिखानि। दसे रेस्ट लालायबाय आरोना मोसानानै मेंनानै, ओमफ्रायो लोंलायबाय एसे बैसागुनि नामाव ना। बैसागुनि मुङावलाय बयबो बोसोराव खनसेल' रायजो राजाफोरजों ज' लोंनाय जायो नालाय, बयबो एसे एसे लायो आरोना। बयनिबो गामियाव लायो जानांगौ। जोंनाबो बिदिनो न' न' गासिबनावबो जोंना बिदिनो जानाय लोंनायबो होयो, भाजि थाखाजोबो, ना बेदर जि हायो आरोना। एसे एसेबाबो माने बयनावबो लोंलांगोन, बयनावबो जालांगोन आरोना। बैसागुआव खनसेल' नालाय बयनावबो हाबनांगौ। ओमफ्राय इन्टारेस्ट आरोना, बिराद इन्टारेस्ट। बैसागुआव मोनफैबाथाय रायजोफोरजों ज' इन्टारेस्ट खालामोमोन नालाय। बिनि उनावथ' गायनाय फुनाय गावबा गाव मावनायाव मुखुब जालायसिगोन आरोना। बिराद सोरबा गायनानै फुनानै खस्थ' मोनलायसिगोन, गायनाङि फुनाङियाथ' जना जासिगोन ना मा होनो लोगोफोर। ओमफ्रायो मा होनो, गायनांगौ फुनांगौआ गायसिगोनलाय। मावनाय सम मोनफैलायबाय। बैसागुआ देग्लाय जोबोद मोजाङैनो थांबाय। जोंनि गामिया दिनैनो लास्ट आरोना, जोंना दिनैनो लास्ट जाबाय। हाबाब सना, आं सौहैयैनि हांमा दासुरसै, बोथोरखौ अमासि दा खालामसै। लोगो गैयैनि दुखु दाजासै, रंजायाबालानो दाखासै गामिनि आइ। नै बेहाथ' माने आंखौ बेवाइ जायो आरोना। ओमफ्राय माने जि जखार खालामखायो, माने भिडिअ लाबा माने ओरैनो बैसागु बोथोराव एदावलायनायसो आरोना, जेबो नङा। माने भिडिअ लाबाय आरो भिडिअ लाबाय नालाय जखार खालामबाय आरोना। ओमफ्रायो जेबो नङा। ओमफ्रायो मा होनो एदावलायखायो बैसागुआवलाय बयबो एदावनो मोनो ना मा होनो लोगोफोर, बेवायानो जा बिहावानो जा बिखुनजोआनो जा गासिखौबो मोनो आरोना बैसागु दिनाव फ्रिनो। बिखोलो बिखानि ओइ सना नों आंनि बिखोलो बिखानि। फै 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 जोबथा दिनै जोंहा दिउरि नैबे आंनिनो आदा बिसानाव जोबथा जाफैबाय आरोना। ओमफ्रायो बिसा दिनै ओंखामबो जाहोगोननो रायजो राजाफोरनो जोबनायाव लास्टआव। ओमफ्रायो बरायनानै लाबोबाय आरोना रायजो राजाफोरखौ, गामिनिबो मा होनो गामियावबो बिदिनो बिबान लायो आरो आन्सलिकनिबो दिउरि, बिदिनो गोबां गामियाव बुंगिरि आरो रायसनगिरि। नैबे जोंहा आदानि न'आवनो लास्ट खालामफैबाय आरोना। ओमफ्रायो बिनिफ्रायनो दिनै बिदाय जासिगोन आरोना जों। ओमफ्रायो देग्लायबो जोंनि बैसागुआ जोबोद मोजां थांबाय आरो जोबोद मोजाङैनो बिदाय होसिगोन नैबे आदानि न'आवनो। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासेल' नायदो। हामलायदों गासै रायजोफोरनिसिम सिगाङाव खावलायबाय। आं बेखिनिखौनो बुंनानै आङो फोजोबबाय, नाथाय नोंथांमोना आलो गोजोन रुजु रुमु रायजो मोनजाथों आफा। नै लोगोफोर, ओंखाम जानोसै, गथ'फोरनो होग्रोबाय, माने मोनाबायबो। नैबे जोंहा आदानि न'आव ओंखाम जानायनि हाबाफारि लादोंमोन नालाय, खुरना होबाय बिहामजोआ। ओमफ्रायो जानानै थांसै, मोनाबायबो, आथिं आखाइ रुमायजोब्बाय। ओमफ्रायो थांसै, मोनाबाय, दिनै मोनाजासे जाबाय, जोब्बाय नालाय। बैसागुआ थांथ'वाबा हामलायगौ सानदोंमोन, माथो थानो नाया माने मुथुथे दै। आंहाथ' एखेबारे जोबाबा हामगौसो सानबावदोंमोन इन्टारेस्ट। बेनिखायनो बिथां फानिचल बसुमतारीनि बिहामजोनि मान बावनायखौ आजावनायजों लोगोसे बिथांनि बिहामजोनि मुङै रायजो राजाफोरखौ गासैखौबो बोर बानसा सारस्रिनायजों लोगोसे मानखौ आजावना लानो थाखाय गुरै खावलायहरबाय। साननायाव अरायबो जाफुंथों बोराइ बाथौनि जै, थानिसो बसुमतारीनि। सोमनाबो जिन्दाबाद। लोगोफोर, जोबनायनि भिडिअ लास्राबाय आङो, जोब्बाय नालाय थांनोसै आंबो न'आव। ओमफ्रायो एसे मोसानायखौ लाबावबाय आरोना, ओमफ्रायो थांसै, मोनाथारबायबो, थांनोसै। माबा जोबनायनि भिडिअ लाबाय आरोना आङो, मोनाथारबाय नालाय मोजां स्रां नुवासै आरोना। बेनो आरो दिनैनि बैसागु जोबथा जोंनि बे बोसोरनि बिदाया। मोनालायबाय आरोना दिनै, मेंबाय जोबोद, आथिं रुमायबाय। रंजालि बैसागुखौ जोबोद मोजाङैनो मोजां इसोरनि अननायाव मोजाङै मोजां बारग'लांनो हाबाय आरोना। जों गामिया देग्लाय जोबोद मोजाङैनो बारग'लांबाय, खुसि रंजा, बिहाव बिखुनजो, बेवाइ, बिदा फंबाय, हौवा हिन्जाव, गथ' गथाय गासिबो मोजाङैनो बारग'लांबाय। आरोबाव नेक्स्ट फैगोन बोसोरावबो बेबायदिनो रंजाबावनो मोनगोन होननानै आङो इसोरनिसिम आर'ज गाबबावबाय आरोना, जाहाथे जोङो थांनानै थानो हाथों बयबो, जोंनि गामिनि रायजो राजायाबो, आरो बिदिनो लोगो मोनफिनबावथों होननानै आङो आंनि चेनेलाव बयखौबो माने। आंनि खुलुमनायजों आंनि सिबिनायजों बयखौबो आङो आंनि चेनेलाव गाबज्रिहरनाय थाबावबाय, जाहाथे जोङो बयबो मोजाङै मोजां थांनानै थाबाय थानो हाथों, बिदिनो रंजा खुसियै, जाहाथे रायजोखौबो जोङो मोजाङै मोजां जाफुंलांनो हाथों, बेबायदिनो खुसि खुसि माने मोसानो मोनबावथों आरोना। ओमफ्रायो माने दा ओंखाम जानायनि लाहार फाहार जागासिनो आरोना। आङोथ' जाया नालाय, आं न'आव फैबाय आरोना थाबनो, माने जागासिनो जाग्राफ्रा, माने अनलाजों माजों होनदों बाबा? अनलाजों अमा बेदर। बयलार। अनलाजों बयलारनो आं जायानो, नायनायबो जायासै आरोना। ओमफ्रायो जागासिनो, अनलाजों संना होदों आरोना। ओमफ्रायो जायनाव जों देग्लाय माने फार्स्ट टाइम जोंना लास्ट जोबनायाव माने ओंखाम होलायदों आरोना। नखरनियाबो होनो माने लाबाय नालाय, ओमफ्राय रायजो राजायाबो जाना जाबाय आरोना। संबाय नालाय, मानोथो नेवसिनानै फैबावनो, नङा होमबा लोगोफोर? ओमफ्रायो संबाय नालाय जाबोबाय आरोना, गासिबो गथ' गथाय गासिबो बोराय बुरै जाबाय। बिदिबा लोगोफोर, आङो बारा रायलायबाय थाला, मेंबाय, आथिं आखाइ साजोब्बाय, माने जिरायनोसै, आंबो ओंखाम संना जानोसै। बिदिबा लोगोफोर, आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय। बाय बाय लोगोफोर, नेक्स्ट भिडिअआव आङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै नोंथांमोनखौबो आसा खालामनाय थाबाय। माने जों गामिया देग्लाय जोबोद मोजां बारग'लांबाय आरोना, रंजा खुसियैनो। बिदिबा लोगोफोर, भिडिअखौ आं बेयावनो दोनसै। बाय बाय।